हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोना जि जोम सिलाइ खालामनो रोंगौ मेसिनजों एमब्रयडारि खालामनो रोंगौ बिथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों मोनसे जोबोर मोजां आपडेट। 2021 बोसोरनि थाखाय प्रधानमंत्री फ्री सिलाइ मेसिन स्किमनि एप्लाइ प्रसेसआ जागायबाय। जुदि नोंथाङाबो मेसिनजों जि जोम एमब्रयडारि खालामनो रोंगौब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागौ। बेनि थाखाय नोंथांमोना अफलाइनाव एप्लाइ खालामनो नांगोन। गासै भारतावनो पीएम फ्री सिलाइ मेसिन एप्लाइनि हाबाफारिया सोलिबाय। दा नोंथांमोनाबो बेयाव नांगौ बायदि एलिजिबिलिटी दंब्ला बेनि थाखाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला मा एलिजिबिलिटी थानो नांगोन, मा डकुमेन्ट्स गोनां जागोन, बबेयाव जमा होनो नांगोन, फर्मखौ बबेयाव मोनगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जायफोर बिथांमोना बे आसनिखौ एप्लाइ खालामनो नागिरो बिदिब्ला बिथांमोना एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स होफानो नांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। सार्टिफिकेट्स टु बी इनक्ल'स्ड नम्बर 1 आव दङ इनकाम सार्टिफिकेट बिल' 12,000। थामहिनबा जायफोर बिथांमोननि नखरनि बोसोरि आय थामहिनबा फेमिलि एनुवेल इनकामा 12,000 नि गाहायाव बिथांमोनाल'सो बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन। नम्बर 2 आव दङ प्रुफ फर एज 20 to 40 years। बेवहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना नोजोर होनो नांगोन जे बेवहाय खालि आइजो बिथांमोनाल'सो बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन। थामहिनबा जायफोर बिथांमोननि आइजोनि बैसोआ 20 निफ्राय 40 yearsनि गेजेराव बिथांमोन बायदि आइजोआल'सो बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन। नम्बर 3 आव दङ इफ हेन्डिकेप मेडिकेल सार्टिफिकेट। जुदि सोरबा आइजो बिथाङा जुदि हेन्डिकेपब्ला बिथाङा गांसे हेन्डिकेपनि मेडिकेल सार्टिफिकेट बेवहाय होफानो नांगोन। बेनिफ्राय नम्बर 4 आव दङ इफ डेस्टिट्यूट विडो सार्टिफिकेट शुड बी इनक्ल'स्ड। थामहिनबा जायफोर बिथांमोनानोखि रान्दि बिथांमोनाबो बेवहाय मेडिकेल सार्टिफिकेट होफानो नांगोन। थामहिनबा बिथांमोना गांसे रान्दिनि सार्टिफिकेट होफानो नांगोन। बेनिफ्राय कमिउनिटि सार्टिफिकेट बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि जेखि केटेगरिनि जाया माने ST OBC जायखिजाया जाया माने नोंथांमोना बेवहाय कास्ट सार्टिफिकेट होफानो नांगोन। इफ डेजार्ट वाइफ सार्टिफिकेट शुड बी इनक्ल'स्ड। थ' जायफोर बिथांमोनानोखि हाबा जादोंमोन नाथाय बिथाङा जुदि डाइभर्स जादोंबा बिथाङाबो बे सार्टिफिकेटखौ होफानो नांगोन। बेनिफ्राय प्रुफ फर नयिं टेलरिं। थ' जायफोर बिथांमोनानोखि सिगाङावहाय टेलरिं कर्स लादोंमोन बिथांमोना बेयाव जुदि सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना बेवहाय बेबायदि सार्टिफिकेटखौ होफानो नांगोन। लोगोसे नोंथांमोना 8 नम्बराव नुदों पासपोर्ट साइज फट'ग्राफ। नोंथांनि गांसे रिसेन्ट दाबावैसो बानायनाय जायखिजाया मोनसे पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेवहाय होफानो नांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बे एप्लाइ खालामनाय समाव बेखिनि 8टा रोखोमनि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बेवहाय होफानो गोनां जागोन। जायफोर बिथांमोनानोखि बे आसनिखौ एप्लाइ खालामनो नागिरो बिदिब्ला बिथांमोना बे फर्मखौ बबेयाव मोनगोन, बबेयाव जमा होनो नांगोन आरो माबोरै बे फर्मखौ फिलआप खालामनांगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबायल' थादो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेसन फर्म फर दा फ्री साप्लाइ अफ सेविं मेसिन्स। दानि बेवहाय नेम अफ एप्लिकेन्ट नोंथाङा जायनि नामाव बेखौ एप्लाइ खालामगोन नोंथाङा बेनि नामखौ बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। लोगोसे बिथांनि लेटेस्ट दाबावैसो साफायनाय जितु पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बे आगदाथिंजाय खनायाव आथाजों सिथाबनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेम अफ मेल फिमेल। दानिया बेवहाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना नोजोर होनो नांगोन जे बेवहाय खालि आइजो बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जायनि बैसोआ 20 निफ्राय 40 बोसोरनि आइजो बिथांमोनाल'सो बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना लिरनानै हो एड्रेस, नोंथांनि गामि, लाइजाम क', पिन नाम्बार, जिल्ला बेफोरबायदि नोंथांमोना एड्रेसखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। डेट अफ बार्थ नोंथांनि जितु जन्म खालार जन्म सान नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै हो। बेनिफ्राय कास्ट नोंथाङा बबे केटेगरिनि STP SC OBC नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बेखौ लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय आन्डार व्हाट रिजन्स दा सेविं मेसिन रिक्वेस्ट नोंथाङा बबे थासारिनि थाखाय नोंथाङा बे जितु सिलाइ मेसिन बेखौ मोननो लुबैयो। बेवहाय मोनब्रै रोखोमनि केटेगरि होनाय दङ। पुर नोंथाङा जुदि गोरिबब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 2 दङ डेस्टिट्यूट विडो जाय बिथाङानोखि रान्दि आइजो बिथाङाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 3 दङ डिजार्टेड वाइफ। जुदि नोंथाङा हाबा जादोंमोन नाथाय नोंथांनि जितु हाबा बेयो जुलि जितु बेयो डाइभर्स जाबाय बेबायदि थासारियाव नोंथाङा सार्टिफिकेट दङब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ हेन्डिकेप। जुदि नोंथाङा हेन्डिकेपब्ला नोंथाङा नोरजियाब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय एनुवेल इनकाम बेवहाय मख'नाय दंखायोमोन जितु नोंथांनि फेमिलि एनुवेल इनकाम थामहिनबा बोसोरि आय जितु बेयो 22,000नि गाहायाव दङब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। इन सेविं मेसिन वाज रिसिभ प्रिभियासलि नोंथाङा बेबायदि सिलाइ मेसिन सिगाङाव सरकारनिफ्राय मोनबायमोन नामा बेखौ नोंथांमोना मोनबायब्ला मोनबाय, मोनाखैब्ला मोनाखै बेवहाय नोंथाङा मख'नानै होब्लानो जाबाय।
फ्रम व्हाट्स द स्टिपिं वाज ट्रेन्ड नोंथाङा सिगाङाव जिथु टेलरिं कर्स लादोंमोन बेखौ बबेनिफ्राय लादोंमोन बे सार्टिफिकेटआव नोंथांनि जिथु इनस्टिट्यूटनि नाम बेखौ लिरनानै होब्लानो जाबाय पासपोर्ट साइज फटोग्राफ एनक्लोज हियर नो बेवहाय नोंथाङा गांसे नोंथांनि पासपोर्ट साइज फट' होदोंना होआखै बेवहाय नोंथांमोना बेखौ होदोंब्ला होदों होआखैब्ला होआखै नोंथाङा बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय आगदाथिं जायगायाव नुनो मोनदों सिगनेचार अफ द एप्लिकेन्ट नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जिथु सिगनेचार बेखौ बेवहाय होब्लानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय फर्मखौ बबेयाव मोनगोन आरो बबेयाव जमा होनो नांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय ग्राम पन्चायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकआव थांनानैबो नोंथांमोना बे फर्मखौ गोरलैनो मोननो हागोन नङाब्ला भिडिअनि डिसक्रिप्सनाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना बेनिफ्रायबो गोरलैयै डाउनलड खालामनानै लानो हागोन बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे लिंकआव थाङोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों india.gov.in होननाय मोनसे अफिसियेल वेबसाइटआव लानानै थांगोन बेनिफ्राय बेवहाय गोबां रोखोमनि अपसन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेनिनो नोंथांमोना गिबियाव नुनो मोनदों एप्लिकेशन फर्म फर द फ्री साप्लाइ अफ सेविं मेसिन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना बे फर्मआ डाउनलड जानानै फैगोन बिदिब्ला नोंथांमोना बेबायदि डाउनलड खालामनानै लादों बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मोजाङै प्रिन्ट खालामनानै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बिदिब्ला दानिया जमा बबेयाव होगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय ग्राम पन्चायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकआवबो नोंथांमोना बे फर्मखौ जमा होनो हागोन आरो बेनि लास्ट डेट होननानै बुङोब्ला लास्ट डेटआ बेवहाय मोनफ्रोम जायगायाव मोनफ्रोम ओनसोलनि जिथु लास्ट डेट एप्लाइ बे लास्ट डेटआ गुबुन गुबुन तारिखआव फोरमायनानै दङ बिदिनो नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलनि जिथु डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला ग्राम पन्चायतआव थांनानैबो नोंथांमोना बेनि खौरांखौ मोजाङै मिथिनानै लानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो